मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि आफादगिरि हाग्रामा महिलारी सारा दिनै मा बाथ्रा फोरमायखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। लोगोसे जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि मुनमुन ब्रह्म बायद'आ मा बाथ्रा फोरमायखो गासैबो भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो लोगोसे खोनासंनानै लाग्रो। আমাৰ 4 লাইন ৰাস্তা সেই কিবাটি কেন্দ্ৰা বিল সেইফালেদি আহিব কাৰিগাঁৱৰ পৰা এফালে চটখাচীবাৰী হৈ নতুন ফ্লাইঅভাৰ টাচ কৰি এইফালে কেন্দ্ৰা বিল নহয় সৰি হাতীমাটা হৈ পুৰাণা ট্ৰেন্সপৰ্ট ষ্টেচন হৈ গৌৰাং ব্ৰিজ 4 লেন সেইটো আমি ডাবল লেন কৰিম। এই কেন্দ্ৰাবিল ৰাস্তাটো যেনিবা এইফালে হৰিণাগুৰি আছে এইবিলাক ৰাস্তাটো ডাঙৰ কৰিমেই আমি আৰু এই ৰাস্তাও খুব বেয়া সেইটো আমি অহা নেক্সট বছৰত আমি আসাম মালাত সোমাই দিম এইবিলাক ৰাস্তা। নতুন ফ্লাইঅভাৰ আমাৰ দেৱৰগাঁৱত হ'ব, তিনালি বালাজানত হ'ব আৰু চিটাগুৰিত হ'ব নতুন ফ্লাইঅভাৰটো। এইটো আমি অলৰেডি কনচেপ্ট বনাবৰ কাৰণে কনচালটেণ্ট মই কণ্ট্ৰেক্টাৰসকলক কৈছোঁ কনচালটেণ্ট ধৰক সেইটো সোনকালে কৰিব লাগে বুলি তো অৰ্ডাৰেই দিছোঁ মই। समगम मेलाया दाखालि DIC अफिसावबो DICनि जोंनि प्रांगनाव मोनसे जादोंमोन फिसा डिस्ट्रिक्ट लेभेलनि दिनै स्टेट लेभेलनि बाहाय जाफैदों। दाब दाब जायगानि जोंनि क'क्राझारनि बादैबो दाब दाब जायगानि जोंनि खाथि खाला डिस्ट्रिक्टफोरनि माखासे उद्यमिफ्रा बाहाय फालांगिफ्रा बाहाय पार्टिसिपेट खालामदों। जोबोद मोजां मोनसे प्लेटफर्म। क'क्राझाराव रायजो राजाफ्रा नुजाफैनानै बिथांमोनखौ आरो साहस आरो बिथांमोनखौ एनकारेज खालामफैनाया अत्यन्त दरकारि। जोंनि क'क्राझारनिबो BTCनिबो गोबां फालांगिफ्रा गोबां एन्टारप्रिनारफ्रा फुडआवनो हक बा माबायावनो हक सि जोमावनो हक बा अइन आखाइनि खामानिनि माखासे माबाफ्रा एन्टारप्रिनारफ्रा बाहाय पार्टिसिपेट खालामदों, गावनि गाव प्रडाक्टखौ माबा खालामदों, एक्जिबिट खालामदों। फैगौ दिनफ्राव बिथांमोनखौ आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन प्रडाक्ट फिनिशिं आरो बेबादिनो माबा खालामहोनो हानायनि जाहाथे बिसोरखौ प्रमट खालामनो हायो बेनि थाखाय जोंनि BTCनि इन्डास्ट्रियेल कमार्स डिपार्टमेन्टआबो माखासे इनिशिएटिभ लागोन, बिथांमोनखौ हेल्प खालामगोन फैगौ दिनाव। गतिके बिथांमोनहा जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन एन्टारप्रिनार गावसोरनि केपासिटिजों बिल्डआप जानो हायो। बबेनिफ्राय स्टलफोरा बाहागो लादों? जोंनि क'क्राझारनिबो जोंहा मस्टलि हेन्डलुम एन्ड जोंनि सिल्क प्रमट खालामफैनायखौ जोङो पार्टिसिपेन्ट जों नुदों। आरो जोंनि माखासे वुड एन्ड क्राफ्टनि मानसिफोरबो बेम्बु जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट जोंनि BTCनि फ्राय 3 डिस्ट्रिक्टनि फालांगिफ्रानो बाहाय दङ। बेनि बादैबो जोंनि खाथि खाला डिस्ट्रिक्ट धुबुरी डिस्ट्रिक्टनिबो जों माखासे नुदों। जोंनि बर्डार एरियानि माखासे बिथांमोन इनक्लुडिं बेल मेटेल माने पितलनि माखासे इन्डास्ट्रि एन्टारप्रिनारफ्रा बाहाय नुजाथिफैदों हादों। जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनखौ हेफाजाब खालामनो जोंनि कमार्स एन्ड इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टआ जेब्लायबो रेडि। अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना थार नुबाय खोनाबाय बुजिबाय। दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे हाग्रामा महिलारी सारनि बुंनाय बिबुंथिनि सायाव लोगोसे मुनमुन ब्रह्म बायद'नि बुंनायनि सायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।